Halo logoफोर, logoफोर दायो आङो दंफैयो दखानाव। ओमफ्राय नायदो लोगोफोर आंनि दखानाव मा दं मा गैया गासिबो दंजोबो आरो लोगोफोर। ओरै सेन्देल दं, एसे खम जाबाय आरो लोगोफोर, जोब्बाय लायथ'नो मोनाखै। दायो ओरै हिन्जावफोरनि पाम्पसु जुथा दङ, ओरै सेन्देल हौवाफोरनि, ओमफ्राय ओरै गथ'फोरनि सेन्देल दङ। माखासे खालि जाहांबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मा होनो कास्टमार फैदोंमोन आरो कास्टमार फैनायखाय आङो बन्द' खालामनानै हरग्रोदोंमोन आरोना लोगोफोर। सासे बुरै सेन्देल लांफैदोंमोन, ओमफ्राय आङो भिडिअ लालायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै ओरै दख'ना दङ, दख'ना फारसा दङ आरोना लोगोफोर। बांद्राय गैला दख'नायाबो, खालि जानो दंथ'यो, लायनो मोनथ'वाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै गथ'फोरनि गस्ला दङ, ओरै सुइटार गोजां बोथोरनि। ओमफ्राय ओरै दंबावो ओरै दं ओरै बुरैफोरनि गोजां बोथोरनि थाखाय सुइटार आरोना लोगोफोर, सुइटार। ओरै लंपेन्ट दङ, गथ'फोरनि दं, गेदेरफोरनिबो दङ। गथ'फोरनि गोजा आरोना लोगोफोर, गथ'फोरनि दं, गेदेरफोरनि दं, मोनजोबगोन आरोना लोगोफोर लंपेन्ट। ओमफ्राय ओरै फारसा बिहु फालि, फारसा गोदान सिंगोल आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे बिराद बरियाखा गथ' गोरलैफोरनि। लोगोफोर भिडिअखौनो बिराद खालामनो बायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैसो लाबोलायबाय आरोना, बिराद बायो, मा खालामगोन मा मागोन सानो आरोना लोगो। सोरबा माथा फाग्ला बायदि थांलाय फैलाय जागासिनो, माथा फाग्ला बायदि थांलाय फैलाय साइकेल जागासिनो, गिदिंगासिनो आरोना लोगो। लामाथिं जा मानसि फैयो बेखौ नुहुरो। ओमफ्राय नै ओइ मेथाइ दखानाबो खाथिथार, जानो लुगैबाय दंबावो दख'ना दखान गांसे। ओमफ्राय लोगोफोर आङो दाख्लै गस्ला बायदोंमोन आरो कालि फुजानि नामाव गांसे। ओमफ्राय आङो दायो बेखौनो सुसेब हैनो नागिरदों आरोना, सुसेब हैफिननो। मैया आङो सुसेबखाबायमोन, हाबा आरोना डिजाइन गोनां नेटनि। ओमफ्राय मा होनो मैया सुसेबखाबायमोन आङो, ओमफ्राय सुसेबनाया जायाखै फारसे। ओमफ्राय बेखौ आं दा सुसेब हैफिननो नागिरबाय आरोना लोगोफोरनि। नै लोगोफोर आंनि ब्लाउसआ बेनो आरोना, नै बारजाय गोनांलाय कालि फुजानि नामाव बायदोंमोन आरोना लोगोफोर, बिराद दामिनि दामाबो। ओमफ्राय आं दा सुसेब हैफिननो नागिरबाय आरोना लोगोफोर, बेग लाबाय। थांसै एबार। फारसे जादों। नै हागिसाबो मालाय जा लारि लारिखा गोजा गोजानो। नै मालाय बेगाबो बिराद साइज गाज्रिनि सुनाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा बाजाराव थांनानै फैखांबाय आरोना लोगोफोर, थाबोबाय आरो बाजारा। गोजोननाय फैफिनबाय, गस्लाखौबो सुसेबखांबाय। नै आंना दखाना खाथियाव ओरै मानि। ओमफ्राय लोगोफोर आंना भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आरोना लोगोफोर। आङो मा होनो लाबोनो हायासै आरोना, बेलेग भिडिअ लाबोनो हायासै। ओमफ्राय मा होनो बेखिनिखौनो नोंथांमोना नायथ'नानै थाथ'दो दिनै। गाबोन मा लाबोनाय जायो लाबोसिगोन आरोना लोगोफोर। बाय बाय।